Mana pun simbe ada nusura. Serni apa nih? Wiswadani. Wiswadani apa nih? Deh simbe tak. Hey. To kaam korsa na lai. Moi just কাম কৰি উঠিলো। So guys, gan damai थानाय खायनो copyright claim फैगोन नालाय इनिखायनो आङो mute खालामना होदो ओमफ्राय माने जोंहा काकानि हाबा मोनफैबाय थादो बिनिखायनो माने बन सिंनो इसोर सब गामिनि गोजा एन्ड नोंथांमोननो माने एसां माने मोजाङै दिन्थियाखै जा माने ओरैनो भिडिअ खालामनानै आङो नोंथांमोननो शेयार खालामबाय ब्लग स्लग एको बानायाखै ओरैनो भिडिअ बानायनानै होबाय स' बेखौनो माने इन्जय खालामदो नायदो Mani bon simbe दा दोननोजा हाबानि बन सिनायनो भाजा एवदों जों अमा जाखांबायनो लराया जाखांबायनो खा नोंसोरो आंनो मिथिया दा होमबा हाबा जानो मोनमारसिगोन बे दखनायालाय माब्ला फैगोन जोंलाय दखनाया मोनफैगोन र' मानो टेनसन लादो माला मोनफैगोन Cứ la ông ơi, ông đánh bay cứ la im mà nhá. Kamu gimana bisa kau di mana?
Bisa lagi di situ. Iya. Bukan. Oh, bangun dah. Oh, bilang bisa lagi di garis lagi.